जुनार बिलाइ खोन्थालाय नोंथांमोना इखौ मा जुनार इयो गङानो खेंख्राख्रा अरे क्यूटीफाई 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 सुजा बर्ड्स दावरायथ' गैखाया जाहैबाय बिसिनि हादरफोराव खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता समफ्रामारि इउट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय दिनै जोङो दंफैयो काटार इन्टारनेशनल एक्सपो जेराव माने एग्रिकालचारनि बादै देखायनाय जादों मोनफ्रोमबो कान्ट्रिनि बांसिन माने बेयाव गल्फ कान्ट्रिनिखौ देखायनाय जादों आरोना बिसोरथ' बिराद एक्सपार्ट ना बेफोराव माने आधुनिक जुगाव फुराना जुगाव माबोरै बिसोर खेथि आबाद मावोमोन दायो बिसोरो मारै बेसेबां एडभान्स आरोना बिसोरो मा मा मेसिनफोरखौ बाहायो दायो दै स्प्रे होनाय गायनाय हाग्रा हानाय माइ हानाय मानाय गासैबो इसोरा माने मेसिनफोरजों बाहायजोबो नालाय फरेन कान्ट्रि गल्फ कान्ट्रिफोरावहाय ओमफ्राय बेफोरखौ बेयाव गासैबो देखायदों आगोलाव बिसोरो जि जन्त्र मन्त्र खेथि खालामनायाव जेनिखि इउज खालामोमोन बेफोरखौबो देखायदों आरो दानि जुगाव दानि मडार्न जुगाव बिसोरो माखौ माखौ बाहायो बेफोरखौबो देखायदों ओमफ्राय दिनै जोङो टार्कि आरो द किंडम अफ साउदी आराबिया बे मोननैखौल' देखायनानै फैबाय उनाव लासै लासै बुहुद दिन दङ दासो माने जागायजेनदों नालाय उनाव लासै लासैनो मोनफ्रोमबो हादरनिखौ देखायलांगोन नोंथांमोना जुदि नायनो इन्ट्रेस्ट दङबा मार्चसिमहालागै नायलांबानो जाबाय आरोना दायो जास्ट बिगिनिं आरो बोथोराबो बांद्राय थान्दा जाथ'वाखै एसे गरमो ओंखायनो जानांगौ मानसिफ्रा बांद्राय फैयाखै आरो माखासे एग्रिकालचारनि जे बिसोरो बिफां लाइफां गायनानै दोनदों बेफोरो दाबो माने मोजाङै थाङाखै ओमफ्राय डिसेम्बर जानुवारिसिमहालागै बिराद मोजां जाहैगोन बोथोराबो आरो बिसिनि जेनिखि देखायनो गोनां डेक'रेसन बायदिसिना बेफोरबो गासैबो कमप्लिट जाजोबगोन स' अब्ला आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्जय खालामगोन आरो काटाराव माने न'आव थानानै आसामाव बा इन्डियायाव बड'लेण्डआव थानानै माने गुबुन गुबुन हादरनि एग्रिकालचार माबोरै बेफोरखौ नायगोन होननानै आसा खालामो ये लाइट क्यों बंद है छ्यूं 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 सुइमा सुइमा जि गिदिर गिदिर फारौ Homeland of the horticulture. Horticulture means study of fields. जहाँ पे हम उन सब के बारे में सीखते हैं कैसे एग्रीकल्चर होता है क्या कौन कौन से प्लांट्स हैं कौन कौन से प्लांट्स ऑर्नामेंट्स वाले भी होते हैं एग्रीकल्चर वाले भी होते हैं तो उन सब के बारे में हम स्टडी करते हैं तो यहाँ पे जो टर्की हमें स्टडी करवाता है उन चीज़ की तो पूरा हॉर्टिकल्चर अंदर दिखाया गया है आगे आप वीडियो में ज़रूर देखोगे रोसिता ने रिकॉर्ड किया है कि कैसे प्लांट्स उगता है क्या क्या एंशिएंट मिडाइवल और अब फ्यूचर में उनकी क्या क्या प्लानिंग्स है एग्रीकल्चर करने की वो सब आप देखोगे आगे वीडियो हाँ जी बिल्कुल जी अब क्या हम टर्की में चले नहीं इटाली में चले इधर है इटालिया माने जों फुरा दिनै बुहुमखौनो गिदिंखाजोबनोसै ना पारो याव मोनफ्रोमबो हादरनि फिरफिला दङ इन्डियानिखौ नागिरनांगौ बेसेबां गिदिर होनबा हादरा इन्डियानिखौ नागिरनांगौ मोनाखै बहा दङ मोनफ्रोमबो हादरनि फिरफिला तो दायो जोङो फाइनाली इटालियाव सफैबाय इटालिया द गार्डेन अफ द फिउचार बेनो माने बिसोरनि फिउचारनि प्लान्स बेफोरखौ देखायदों आरोना सिङाव नायहैनि थांनानै जोङो दायो इटालिनि गार्डेनाव थांनानै नायहैनि दायो बिराद एडभान्स ना इसोरो हाय इटालियन खत्म हो गया यही था जो स्क्रीन में दिखा रहे थे वो है
बंद है, कब खोलेगा? ये अजरबैजान है। हाँ, कब खोलेगा? अंदर जा नहीं सकता है क्या हम? नहीं, अंदर कुछ काम होगा। अजरबैजान। हाँ, क्या ये शुरू होते खत्म हो गया? एक एक बॉक्स जितने हैं। बनना बाकी है अभी, घर बनाएंगे। बनना बाकी है पर वो काम चालू है। ये मेरे को So right now, we're advising people to go out. Okay, it's closed already, right? So Just come tomorrow. Okay, ओमफ्राय नैबे समायना रमायना गार्डेनानो जाबाय बियो तुर्कमेनिस्ताननिमोन। दायो बन्द जाबाय, हरनि 9टायावनो बन्द जायो। आं नोंथांमोननो खोन्थानि थाबैनो बन्द जायो, ओंखायनो थाब थांनानै थाब फैनांगौ। नै बिसोरो तुर्कमेनिस्तान हादरनि लायना बिदिसो नै बिसोरनि तुर्कमेनिस्तान हादरनि लायना। आंलाय सैमासो सानदोंमोन इसोरखौ। सैमा नङा नै इसोर लायनसो। हमको पता है, उसको नहीं पता है। ये क्या है? वर्ल्ड है, वर्ल्ड फेमस। सेसखा जों मेट्र' आन्दायनानै गल गल गिदिंगासिनो मोनसे जायगाखौनो नै बेयावनो फैफिनबाय। ब्रादार, मेट्रो इज दिस वे? It's very far? Oh, so tired. बेयाव मोसाफैनांसिगोनहाय, मोसानायनि भिडिअ बानायनांसिगोन। माबा जोबसान्दियाव मा होनो एक्सप' जोबसान्दियाव एबाराव सुजाखौबो मोसाहोगोनलै। सुजा, बे बाराव नोंखौबो मोसाहोगोन। बन्द जाजोब्बाय दायो। इटालिया बैयावमोन हनै इटालिया मालाबा फैनानै देखायफैफिनसै ना। बेलेग हादर सानसेनो खनसेनो गासिखौबो देखायजोबा मोजां नुनाय नङाना नोंथांमोनाबो। आरो उनाव साबसिन साजायगोन, ओंखायनो उनावहाय नायनो फैनोसै। जों मेट्र' आन्दायदों, गल गल गिदिंगासिनो आन्दायनानै। ओइ फारौआ बिराद गोख्रै थांबाय। मोजां नुदोंना नोंथांमोना? नोंथांमोना नुदों बै गोजौआव मारै साजायना दोनदों फिरफिलानि गाब मोनफ्रोमबो हादरनि। ओमफ्राय बेयाव आं सानदों माने भिडिअ बानायनो थाखाय एप्रिलसिमहालागै बानायहैनो हागोन खोमा। मानो होनबा दायो नभेम्बर डिसेम्बराव प्रितमा न'आव थांनो नागिरदों। ओमफ्राय बिथांखौ नोंथांमोनाबो बुंहरदो दख'ना लाबोफाना हो होननानै। बियो दख'ना लाबोबाथाय जोङो स्टार्ट खालामनोसै एलबामखौ बर'नि। ओमफ्राय जों नेक्स्ट टाइमाव फैफिनगोन मोजाङै देखायनो थाखाय ना।